नै गवारा जों गवाव दङ ओमफ्राय माबायावनो माबसायावहाय माबसायाव दङ जोङो ओमफ्राय माने खोनानायखाय नै नाम्बार सामावबाय नालाय नाम्बार हरनायखाय रायलायदों मिथिबाय ओमफ्राय नोङो गवायाव थायो माबसायावहाय आच्छा माबसाखौ सोंलाय माबसा मिथिया मिथियो माबसा माने माबसा मोनसे जायगा नालाय जोङो माबायाव थायो कारासराव थायो माबसा खाथियाव कारासर दं नालाय माने माबसा मोनसे फेमास जायगा नालाय ओमफ्राय बिनि खाथियावनो कारासर दङ ओमफ्राय बे बर' रोंमारा एक्सुलि बर' रोंमारासो बर' रोङा बियो प्रमिसखौ जेबो रोङा इंलिसजों हिन्दीजोंल' रोङो बियो ओमफ्राय माथो पबित्र होगासिनो दं ओमफ्राय मानसिफ्रा पबित्र बसुमतारी ओमफ्राय बियो बै माबा सिकिउरिटि गार्डआ बे नङा ओमफ्राय माथो माबा जन खारजिया पबित्रनि माबा हरदों ओमफ्राय जों बेखौनो नायनानै आश्रमदों जों लोगोफ्राबो मिथिबाय दा ओमफ्राय नै खोनासं बियो सिकिउरिटि नङा बियो गाव नङालाय बियो ओमफ्राय पबित्र बसुमतारीया सोरबा रेस्टुरेन्टआव मावो होनना बुंनाया बे रेस्टुरेन्टआव मावा बियो एक्सुलि सासे मालिकनि माबायाव बे मेनेजार थायो ओमफ्राय दा बिनि नामाबो पबित्र बसुमतारी ओमफ्राय आं अब्लाबो नै आं ओरैबायदि जाबाय मिथिबायना आं थानो हाला आं फिसाफोरखौनो सानफ्रामबो गाबै गोसोखांबाय थायो दा ओमफ्राय आं थांफिननो होननानै बुंदों नालाय ओमफ्राय गाव होनदों आरोखि होमबालाय आं नोंखौ एयारपर्टसिम दोनहैनोसै होनदों आरो बियो आं सानफ्रामबो उन्दुनो हाया गाबबाय थायोना ओमफ्राय गाबबाय थानायखौ नुनानै नों थांफिनदो आं नोंनि हासबेन्डजों रायलायनोसै होनना बुंबाय थायो बियो आंखौ दोनहैनोसै आङो नोंखौ दोनहैफिनसै आं होनना बुंबाय थायो आरो बियो ओमफ्राय दा होनदों आङो होनबालाय आं थांफिननोसै होनना बुङो जोंनि सिस्टारबो दा बै क'क्राझारनि मानसिया मुंनि थप्लायनाय आंनाव मेसेजाव खालि फैफिनदो आरो फैफिनदो होनो आरो ओमफ्राय दाना नङालै खोनासङो माने आंबो क'क्राझार नालाय आं माबा थायो माबसा थायो जों ज' दङ आरो जों बर'फोर नालाय ओमफ्राय जोंथ' जेनेबा मबाइलाव नुयो नालाय फेसबुकआव एरखम ओमफ्राय नाम्बारखौ सासे लोगोनिफ्राय मोनदों ओमफ्राय बे नाम्बारखौ हरदों आरो जोंनावहाय बेनि नाम्बारखौ बोरै मोनखो बेनि नाम्बारखौ बेनि नाम्बार माने जों ज' दं नालाय जों माने बर'फ्रा जों ज' दंब्रा जों ज' थायो ओमफ्राय सासे मानसिया माबायाव थायोमोन नालाय बे हरदों आरो जोंनो सिनायगोनदां नोंसोरो सुखनजरानि आं सिनायनाय नङा सिनाय नङा आरो जिखुनजाया नै आंथ' फ्लाइटजों थांनोबो ओरैबायदि सामान लाबोदों आङो फ्लाइटआव आं बोरै थांनो हागोन बिदिसो जागासिनो दं आं थांफिननांगौबाबो ओमफ्राय दा मा खालामसाबदों नोङो बाजै आं थांफिननोसै ओमफ्राय दा बे सासेया ओमफ्राय दा नों ब्रा नङा नों थाफानाया बियो आंखौ होनबाय दाख्लैनिफ्रायनो आंनि गाबनायखौ नुनानै आं सैजोनिखौनो गाबबाय थायोना आंनि न'खरखौ आङो माबानानै नोंनि बे डिस्ट्रय जादों होननायनि थाखाय आं फैबाय दे होननानै आं गाबै बुंबाय थायो नालाय ओमफ्राय बे होनो आरो बिदिबा थांफिनदो आं दोनहैफिनसै होनो आरो बियो दोनहैफिनसै होननानै ओमफ्राय दाना होनबाय आंनो थाबोबाय लासिंसिम आं बोरै थांफिननो बेबायदिबो फैलायलाङो आरो ओमफ्राय दा नों हजोंनिफ्राय रायलायहरबाय ओमफ्राय दा माबायावहाय आसामाव रायलायहरबाय दा आङो आंनि हासबेन्डजों आं रायलायगोन मिथिबाय आंनि हासबेन्डआ जुदि आंखौ एक्सेप्ट खालामाबा आं बेजोंनो थांसै दे रायलायग्रोदो जोंलाय माथो खालामना जों ज' दं नालाय जों रायलायदों आरो बेखौनो जोंनि आसामनिफ्राय एरखम जादों नालाय जोंबो माने नागिरनो सानदोंमोन नालाय बेखौनो नागिरनाङा दे आं दङ आं जेबो सिन्था खालामनाङा नांगौबा नोंखौ कन्टेक्ट खालामनो मिथिबाय ना जिखुनु जादों नोङो नोंनि हासबेन्डजों रायलायहरदो नों मा खालामो मा खालामा नों रायलायहरदो फैफिनना मायो जिखुनु जाया जोङो ज' दङ नालाय
जों ज' दं नालाय आंनि हासबेन्डआ नै आंनि हासबेन्डआ आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा आं बिजों थानांगोन ना औ आंहाथ' लाइफआ डिस्ट्रय जागोन ना औ औ जों माने मा जायो मिथिबाय जोङो सोरबा दङ आं सिकिउरिटि मावो सोरबा अबा मावो आं सिकिउरिटि मावो खिन्थु जोंना 8टायाव जोबो नालाय ओमफ्राय सोरबा अबा मावो फिसा थाब जोबो जों ज' रायलायदों आरो ज' थायो नालाय औ खिन्थु बे सिकिउरिटि मावा बे बेखौनो जों मिथिगौ नालाय सिकिउरिटि मावो मायो बिदि खोनादों आरो ओमफ्राय नै बे पबित्र बसुमतारिया बे सोर बे ओमफ्राय पबित्र बसुमतारी जिखुनु जा फरवरिनि माबा 2013 थांनायनि दंना मोनसे औब्रा बे सोर बे गाव नङानो गावनि सिख्लानानै बुंगासिनो दं बेयाव नङा नङा जोंथ' मिथिला जिखुनु जाया जों खोनानाय मथे जों एसेबोबाबो जों बर' मानसि नालाय जोंबो ना वो नहीं है ना तो वो पवित्र बसुमतारी Romi, like Romi. या तो बोलो Hello, hello, hello. हेलो Hello, brother. हेलो Hello. Yeah, tell me. Let's into English. अरे हम लोग Yeah. इंग्लिश रोङालै बर'सो माबा हिन्दीसो रोंगौ Okay, okay. हिंदी बोलो Tell me. हिन्दी बोलो ना Yeah. बताओ ना ये जो बंदा मेरे को भी मिला था लेकिन मेरी नाम पे ऐसा कुछ ऐसा सिक्योरिटी गार्ड का ये ग्रुप 4 का ऐसा मेरे को मेरा फेस ऐसा मेरे को ग्रुप 4 का तो मिला है आपका हाँ ऐसा है लेकिन मैं ऐसा इंसान नहीं है आप लोग मुझे देखेंगे ना तो समझ में आएगा तो मैं ऐसे गोवा में ऐसा सिक्योरिटी काम नहीं करता मैं बहुत अच्छा मैनेजर जॉब करती हूँ और मैं ऐसे भी लाइटिंग का डिजाइनर आर्टिस्ट हूँ मैं कोई भी तो है तुम्हारा मतलब आपका जो दोस्त नहीं तो कोई भी है आपको बोल रहा है कोई आप रेस्टोरेंट में काम कर रहा है नहीं मेरा कुछ आइडिया ही नहीं मैं रेस्टोरेंट में कभी मैं मेरे पास कसम से मेरे पास कुछ आइडिया ही नहीं रेस्टोरेंट के बारे में पहले आप जयपुर में काम करता था ऐसा बोल रहा है रिकॉर्डिंग में आया था ना उसमें फेसबुक में इसलिए हम लोग एक साथ होके ढूंढने के लिए कोशिश कर रहा था आपको नहीं अभी ऐसा मत करो भाई मैं गोवा में बहुत सालों से इधर है मेरा पास भी ऐसा नहीं है भाई गोवा में बहुत साल था ना आप हाँ मतलब मैं ऐसा नहीं आप गोवा में कितना साल तक है वहाँ पे नहीं मैं मैनेजर पोस्ट में था मैं ऐसा काम नहीं करते सुनो मेरा भाई हाँ बोलो हम लोग डिसीजन कर रहे हैं ओके हम लोग टेंशन कर ले क्योंकि हम लोग तीनों का मैटर है प्रॉब्लम है पता है ना तीनों का मैटर है वो हम लोग तीनों का मैटर है जो भी कैसे प्रॉब्लम करना है आपको मालूम है कैसा क्या नहीं करना ओके आप लोग टेंशन मत करो जो भी मैटर है हम लोग का तीनों का हम लोग मैटर सोल्व करके सुलझा लेंगे हम लोग ठीक है आप लोग हमको चाहिए तो कांटेक्ट करो हम लोग मापसा में है सुनो मैं तो उसको छोड़ने के लिए तैयार हूँ लेकिन फिलहाल अभी उसके हस्बैंड को मैंने कॉल लगा रहा है तो उसका हस्बैंड ने फोन नहीं होता है अगर हस्बैंड अगर एक्सेप्ट किया तो अच्छा है एक्सेप्ट कैसा करेगा अभी सुनो वही तो बात करने के लिए मैं फोन कर रहा हूँ हम दोनों अगर इसका हस्बैंड एक्सेप्ट किया मैं इसको छोड़ के आता था ठीक है आप उसको फोन करते रहो फिर नहीं किया तो वो तो मेरे साथ रुकना पड़ेगा ना भाई तो इसलिए आप लोग ऐसा सुनने का वो करने का ऐसा वगैरह ऐसा मत बोलो ठीक है हम लोग मापसा में है हाँ हेलो मापसाव दं जोङो मोनथिबाय कन्टेक्ट खालामनो जाबाय मालाबा नांगौबा दे खोनासं माबा आं बोरायजों रायलायगोनसै हा रायलायग्रोदो दे जोङो होमबालाय जों थांला मोनथिबाय नागिरला जों होमबालाय नोंसोर दंबालाय नागिरनाङा आं सोंहरगोन दे नागिरनाङा नागिरला जों माने जों ज' दंमोन नालाय जोंनि बर' मानसिया जोङो माने खोनादों नालाय एरखम औ ओमफ्राय नै आं नांगौबा नोंसोरखौनो फन खालामगोन मिथिबाय ना दे नांगौबा फन खालाम जाबाय ओमफ्राय खोनाबाय जिखुनु जाया हजोंहाय नोङो रायलायहरग्रोदो माबाजोंहाय जोंनि आदाजोंहाय फार्स्ट टाइमावहाय आदा माने जेनेबा नै बिदिजोंब्रा माबा आसामनिजोंहाय जोंथ' जों मा बुंबावनो आंनि बोरायजों औ बेखौसो होनदां आं कन्टेक्ट लायगासिनो दङ नों कन्टेक्ट लाग्रोदो गाव राजिबा फैदो राजि नङाबा थांदो बिजोंनो गाव राजि जाबालाय माथो फैनांगोन ना नोङो आं गाव फैदो फैनोबालाय होनना बुंबा फैनोसै गाव आं एक्सेप्ट खालामनो हाला होनना बुंबा बेयावनो थांसै मिथिबायना औ दे जों होमबालाय जोङो थाबाय थासै जोंनि लोगोफोरखौबो मा बुंबावनो होमबालाय
जों ज' दंमोन नालाय बाहायनो ज'नो जों बेखौ सावरायगासिनो दं आरो दा नों ओरैबायदि खालामनो मिथिबाय नोंसोरो औ आंजों रायलायनो मोनबाय गाव फिसायजों रायलायनो नागिरदों औ फिसायजोआ जुदि एक्सेप्ट खालामोबा गाव थांगोननो ओमफ्राय एक्सेप्ट खालामाबा आरोखि बेजोंनो थानोसै आङो औ दे नोङो खबर हरबानो जाबाय दे औ आं नोंनो हरफिनगासिनो आंनि नाम्बारखौ सेभ खालामना लादो दे औ दे जों दङ बिराद बुरजा दङ बर'फोर दे दे औ दे आं नोंखौ लागोन मिथिबाय आंनिखौ लाथार औ बे नोंनि दा औ दे दे